हेलो गाइस, वेलकम बैक टू माय अनदर न्यू वीडियो। ये बहुत इंटरेस्टिंग होने वाला है भाई लोग। आज का वीडियो स्टेटस का वीडियो नहीं होने वाला है, आज गेम प्ले का वीडियो लेके आया है भाई। आप लोग वीडियो को ज़रूर सपोर्ट करेगा, हम आशा करते हैं, आप लोगों से उम्मीद करते हैं आप लोग मेरे को सपोर्ट करते रहे ना ऐसा ही। सो दिनै फर्स्ट टाइम गेम प्लेनि वीडियो लाबोनाय जादों। नोंथांमोना आंखौ सपोर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो आं गेम प्लेनि वीडियोखौनो लाबोबाय थासिगोन। दिनै फार्स्ट टाइम नायगासिनो, ओंखायनो भइस होनायफ्रा मोजाङै जायाखै आरोना। नोंथांमोना बेफोरखौ एसे इगनर खालामथ'दो, नेक्स्ट टाइम मोजां होनो नाजागोन। आरो नोंथांमोना गावजों गाव सापर्ट होलायदो। माखासे इउटुबारफ्रा आंनो सापर्ट बिहरदों, बेनिखायनो आं बिथांमोननिखौ होनो नागिरदों। नोंथांमोना बिसोरनि चेनेलखौबो चेक आउट खालामहैदो, अननानै साबस्क्राइब खालामना होदो। गावजों गाव सापर्ट होलाय प्लिज, आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननिसिम। होमब्लासो बर'नि इउटुब चेनेलाबो दावगालांगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो गावजों गाव सापर्ट होलायलायदो प्लिज। नैबे आं स्क्रिनाव होना होगोन बिथांमोननि इउटुब चेनेलखौ, दा नोंथांमोना चेक आउट खालामहैबानो जाबाय अननानै। स' आं बाराखौ बुंला, बेनोसै। बिनि सायाव नोंथांमोना सापर्ट होलायनांगौ आरोना। गिदिर चेनेलफोरा फिसा फिसा चेनेलखौबो नायलांनांगौ एसे एसे। स' बेनोसै, बिथांमोना आंनियाव रिकुवेस्ट खालामनायखाय आं बिथांमोननिखौ होनाय जाबाय, बिथांमोना होनो थिननायखाय। दा आंनोबो बहुद सापर्ट नांगौ जानानै दङ। नोंथांमोना आंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंबो गोजौनिफ्राय गोजौसिन दावगालांबाय थानो हायो नोंथांमोननि अननायाव। स' नोंथांमोना अननानै प्लिज खालामना होबानो जाबाय। आरो सम मोनसे आं लाइभआव फैनो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोनजों रायलायनो थाखाय। जेब्ला आं लाइभ फैगोन, नोंथांमोना कास्टमबो गेलेनो मोनगोन आंनि लाइभआवहाय। नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबाय था। दिनै बाराखौ बुंला, नोंथांमोना आंनि मिक्स गेम प्ले भिडिअखौ नायलांबाय थादो। माने आंनि गेम प्ले नङा आरोना बियो, आंनि गुलनिनो मेम्बार्सफोर, बिथांमोनखौ आङो वान बाय वान गेलेहोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदो। Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Keep my head up when I act, head up, that's a fact. Never looking back, I'ma keep myself on track. Keep my head up, staying strong, always moving on. Feel I don't belong, tell my thoughts to move along. Push myself to be the best, die with no regrets. Live with every breath, see my message start to spread. And I had so many dreams, when you hit your teens, life ain't really what it seems. Try to find out what it means. Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Yeah, I put out all this art, it's my only medicine. Yeah, everything I do, I'm just being genuine. Yeah, I'm sick of being screwed, feel my own adrenaline. Yeah, I do just what I do, and I hope you let me in, yeah. I'm grateful, oh yeah, able, oh yeah, I'm stable, oh yeah, no label, oh yeah, you know me, I have only a path, I'm lonely, but damn, I'm going to win. I don't want no fake